फैगौ फेब्रुवारि 19/20/21 संकस बाथौ खेराइ फुजा बेखौ लोब्बा लानानै जेराव कन्वेन्सन जागोन बेनिनो दिनै लाइखुथा गायसनदों आरो बिनिनो थामथि गसाइगाव जिल्ला बोसोरारि जथुमा जागोन आरो बिथांमोना हांख्रायनाय असिलायै आं नुजाफैदों आरो बै कन्वेन्सना जाहाथे मोजाङै जाफुङो आरो बाथौ धोरोमा सारा बिश्वआव जाहाथे बाथौ धर्म हिसाबै गनायथि मोनो आरो बयबो जाहाथे धर्मखौ जिखि धर्मआव थायाथों मानो गावबागाव धर्मखौ गावबागाव मोजाङै फालियो बेखौनो नोजोर होनानै बेयाव मोनसे गिदिर मोनसे कन्वेन्सन जानो थांगासिनो दं। बेयाव आं बिटिसिनि सरकार हिसाबै बाथौआनो होन गुबुन धोरोमारियानो होन जों सरकार तरफनिफ्राय जेसेबां हायो एसेबां जोंनिफ्राय कपारेसनखौ मोनगोन आरो धर्मआ मोनसे मानसिखौ बेलेन्सआव लाखियो आरो धर्म गैयाबा मानसिया बेलेन्सआव थाया जायो। ओंखायनो आं बुंगोन बाथौ धर्मआ गासैबोजोंबो लिंक दं। जाथिनि बर' जाथिनि गुबै धर्मआनो बाथौ आरो बे धर्मआ जाहाथे थांनानै थाथों आरो जों बयबो बाथौ सिबियारिफ्रा जाहाथे धर्मखौ मोजां फुजियो आरो गिदिर बिदिनो धर्म फोथांनायाव जोंनि दैदेनगिरिफोर गोरों सानसुमै बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बाथौ धर्मखौ जों बोरैबा मोजाङै लांनो हायो आरो बिनिनो सेमिनार खुंनांगोन। डिस्ट्रिक्ट लेभेल प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल पर्यायाव जों सेमिनार मोजाङै खुंनांगोन जों बोरै खालामनो जोंनि नियम नितिखौ बोरै मा खालामनो बेफोरखौ नोजोर होजोबनानै हयतोबा ओइदिनखालि जे 21/20/20 नङा होमबा 19/20/21 ओइदिनखालि हयतोबा गोबां खोथा सावरायनाय जागोन गोबां दैदेनगिरि फैगोन दा आं बेखौनो आसा खालामो जाहाथे ओइदिनखालिनि सानथामनि हाबाफारि बे जथुमाया मोजां जाना थांथों आरो आंबो एज ए मोनसे सासे इएम हिसाबै आं दिनै नुजाफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो बेयाव आंबो फुलि बे सानथामनि हाबाफारियाव आंबो कपारेसन खालामगोन आंबो नुजाफैगोन आं बेखौनो बुङो। नैबे जानो गोनां जायनाखि गुदि बाथौ आफादनि खेराइ फोरबो बेनि लाइफुलायदि गायसनबाय दा बिनि सोमोन्दै नोंथांमोनहा मा बुंनो सानो? दथि जारिमिनारि जेनाखि संकस खेराइ फुजा बेखौ जोङो फैगौ फेब्रुवारिनि 19, 20 आरो 21 सानथामनि हाबाफारि लानानै जों बे हाबाफारिखौ मावनो थांगासिनो दङ। दिनै जोङो बिनिनो लोब्बा लाखिनानै बेयाव लाइखुथा गायसनदों। दा बे लाइखुथा गायसननायावहाय जोंनि ब्रैथि बड'लेण्ड हायुङारि खुंथायनि मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि उकिल मुसाहारि बिथांखौ जोङो लेंनानै लाबोदों। बिथाङा दिनै जोंनि बे हाबाफारिखौ मावफैनानै होफैबाय। बिनि थाखाय जोङो बिथांखौ गोसो सिंनिफ्राय साबायखर बावो। लोगोसेयै जाहाथे बे हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय गासै जोंनि हालामनि जायखि धोरोमाव थाया मानो बिथांमोना जाहाथे जोंखौ बयबो मदद खालामो जों बिथांमोननि मददखौ लुबैयो आरो बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै जाफुङो बेखौ जों लुबैयो जाहाथे जोंनि ओनसोलाव सान्थि खौसेथि आरो जौगानाया जाहाथे फैयो जों बेखौ लुबैयो। आसा नोंथांमोनहा दे खेराइ फोरबोदि खुंफुंनो नागिरदों बेवहाय गाहाय आलासि हिसाबै सोरखौहाय लेंहरनाय जादों? बेवहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै दानि बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुंगिरि मानगोनां मुस्रि प्रमद बर' सार बिथांखौ जोङो खावलायदों। बिथाङा जोंनो कनसेनबो दाख्लै हरदों आरो जोङो नैथि खेब बिथांखौ जोङो थांनानै बे कनसेनखौ लायफिनबावगोन आरो बे हिसाबैनो जों बिथांखौ जोङो खावलायदों आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गोबां माने आगोलनिफ्रायनो मावबोगासिनो थानाय आरो बे धोरोमजों लोब्बा थाबोनाय बिदिनो बारग' इएम बारग' MCLA आरो मावगासिनो थानाय जायनाखि इएम आरो MCLA बिथांमोन आरो लोगोसे समाज सिबियारि गोबां मानसिखौ जोङो बेवहाय हांख्रायदों। आच्चा नोंथांमोनहा नैबे जायनाखि फोरबो जानो गोनां बे फोरबोनि सोमोन्दै रायजो राजानो मा मेसेज हरनो सानो? जों बेखौनो मेसेज होनो सानो जे
संकस जेनाखि खेराइ फुजा बे खेराइ फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव सान्थि फैथों आरो लोगोसेयै जोङो जाहाथे अनलायनायनि गेजेरजों जोङो बे बुहुमाव जाहाथे ग्रें ग्रेङै रायजो मोजालांनो हायो बेखौ जोङो लुबैयो लोगोसेयै बयबो जाहाथे बेयाव फैनानै गावबा गावनि सुख सान्तिनि जुनै गावबा गावनि सोलेरा जाहाथे मोजाङै गोजोन भाबै माने सोलिलांनो हायो बेफोरनि थाखाय जाहाथे बयबो बिथांमोनहा फैनानै बोर बिफैयो बेखौ जोङो हांख्रायो आरो